गिबियावनो गासै निउस पर्टेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय। लोगोसेनो दिनै सानजारि नोगोर बैसागु फोरबो बिदाय आफादनि जा 33थि फैगासिनो दङ 33थि बैसागु बिदाय फोरबो आरो बे बैसागु बिदाय फोरबोनि गाहाय खुन्थिया गायनो आंखौ दिनै आलासि महरै लिंना लाबोदों आरो लिंना लाबोनायनि थाखाय बिथांमोन दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय। मानो होनना बुङोब्ला बैसागु होनना बुङोब्ला जोंनि एखेबारे हारिमु नङा होमबा? बे जोंनि थांना थानायनि मोनसे एंगारनो हायै रंजानाय फोरबो। दा ओंखायनो जिहेथु दिनै खुङै दिनै 33 बोसोर आगान होबाय आरो बे 33 बोसोर रंजालि बैसागु फोरबोआ जाहाथे मोजाङै खुंफुंलांनो हाथों आं बेखौ गिबियावनो आफा इसोर अबंलावरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। आरो बैसागु होनना बुङोब्ला जोङो बयबो दिनै खाम सिफुं जथा सेरजानि रिंब्लानो जोङो बयबो मोसानो लुबैयो आरो बेखौ जोङो जिहेतु खुंबाय थानाय हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो खुंबाय थानाय हिसाबै बेखौ खुंखानांगोन आरो दिनै बेखौ खुंनो थांनायनि मोनसे लाहार फाहार जाहैबाय। आरो देग्लाय ओरैबायदि मोनसे हाबाफारि लाबावदों दा बिथांमोना बे बैसागु रंजानाय फोरबोजों लोगोसे मोनसे गिफ्ट कुपन गेलेनायनि मोनसे माबा लादों। बेयाव खोब मोजां मोनसे जाहैदों। दा बेखायनो आङो बिथांमोन दैदेनगिरिनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय। आरो दिनै बुंनो थाङोब्ला जोङो बैसागु सिगां आलायजाब्राय माखासे नेम खान्थिनि गेजेरजों रंजायै बाजायोमोन। आथिखालाव जोंनि गोनोखो मुगाजों गोरोबफानो थाखाय दिनै जोङो जौस्राङाव बैसागुखौ लाना फैदों आरो बे मोनसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जाहैबाय। जों आथिखालाव जोबोद आब्रुथियै जों बैसागु रंजानायफोरखौ जोङो देखायनो हादों आरो जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोंनि माखासे हारिमुफोरखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेल बेहाय जोङो दिन्थिलांनो थाखाय बा मोनथिहोनो थाखाय मोनसे नाजानायनि मोनसे हाबाफारि होनना बुंनांगोन। जे गेरेमसा हारि होनना बुंनाय लोगोनो सोब बिथिङाव जोङो जौगानांगोन। जेरै हारिमु बुंनो थाङोब्ला हारिमुखौनो बुंजागोन। हारिमुआवबो जोङो जौगानांगोन। जोंनि माखासे आसार खान्थि जौगानांगोन। दा बेफोरखौ नोजोर लाखिनानै जोङो बोसोरै जोङो मडार्नाइज खालामलांनो नाजागासिनो दं। बेनि थाखायनो दिनै जोंनि बे लाहार फाहार गिबियावनो फुं बेला समावहाय मिडिया गोजोननाय थाबाय। दा जोङो सानजारि नोगोर बैसागो फोरबोनि जानानै एसबि बर' गोजौ फरायसालिनि फोथाराव जोङो गाहाय खुन्थिया गायसननाय फैगौ 3, 4, 5 मे दानावहाय जों बेवहाय सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव बिदायखौ जोङो फालिनो गाजा गोमजायै जों नाजादों आरो बेवहायनो फंनैसो बाथ्रा बुंनो गोनां दङ। जोङो दिनै बेवहाय गासैबो सानजारि नोगोरनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जों माखासे प्रतियोगिता बादायलायनाय जों बेवहाय लाफादों। मोसानायनिफ्राय लानानै दिरुं बोनाय हौवा हिन्जाव आरो लोगोसे भलिबल बेखौबो जोङो लाफानाय जादों। सानजारि नोगोरनि सिङाव थानाय गासैबो गामिखौ जों हांख्रायहरदों आरो बेवहाय बर'नि गासैबो माहारियारि आफादफोरा गासैबो बेवहाय हेफाजाब खालामदों आरो बेवहाय गासैबो माने जगाजग खालामलायनानै जोंनि बे गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि माखासे कालसारफोर बे कालसारफोरखौ दिन्थिनायाव बयबो हेफाजाब होदों। जों बिसास खालामो जोंनि बेवहाय सानजारि नोगोराव सानथामनि हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै जों बेवहाय नुजाथिफैगोन। जों आरो मोनफ्रोमबो गामियाव जों खावलायनो थाखाबाय आरो लाइजामजों लोगोसे आरो मोसानायफोरखौबो मोनफ्रोमबो गामियाव लादों होननानै जोंबो मिथिनो मोनदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै सोरखौ जोङो दासान्दि माने थिग खालामथ'नाय जायाखै। बे साननैसोनि उनावहायनो जों बेखौ थिग खालामगोन। आलासिखौ जों दासान्दि फिक्स जों खालामनो हाथ'वाखै। जों दा सावरायलायगासिनोसो दङ।